প্ৰকাশিত বাক্য আমাৰ বাইবেলত প্ৰকাশিত বাক্যত 2:5 পদত এনেকুৱা লেখা আছে যে মন পালটন হোৱা আগতে এনেকৈ কৈছে ৰিমেম্বাৰ মনত পেলোৱা যি কাম প্ৰথমতে কৰিব লাগিছিল সেই কামটো প্ৰথমতে কৰিব লাগে প্ৰথমৰ যেটো কাম এটো দ্বিতীয় ঠাইত যদি যায় এটো ভুল হৈ গৈছে ঈশ্বৰৰ যীশু খ্ৰীষ্টৰ কোৱা কথাটো এনেকুৱাই হয় যে এক নম্বৰত প্ৰভু যীশু খ্ৰীষ্টক নিজৰ মনে প্ৰাণে বলে মৰম কৰিব লাগে প্ৰেম কৰিব লাগে যীশু খ্ৰীষ্টক সেইটো এৰি পেলাই বেলেগ যিমানবোৰ ভাল কাম আছে সেই কামবোৰ যদিও কৰে তথাপিও তাৰ মূল্য নাই যিহেতু এই প্ৰথম যেটো কাম কৰিব লাগিছিল সেই কামটো কৰা নাই সেইকাৰণে যীশু খ্ৰীষ্টই কৈছে মনত পেলোৱা যি প্ৰথমত কাম কৰিব লাগিছিল প্ৰথম স্থানত যি কাম কৰিব লাগিছিল সেইটো কৰি লোৱা নহলে মই অতি সোনকালে আহি আছো যেটো অলপমান বাতি আমি বাতি বুলি কম বাতিয়ে কৈ দিম মই সৰুকৈ জ্বলি আছে সেই সৰুকৈ জ্বলি থকা বাতি মই এৰাই দিম ঠাকো এৰাই দিম এতিয়া মই ছুটিকৈ কৈছো যি এফিছাছ মণ্ডলী বুলি জনা আছিল আগতে যীশু খ্ৰীষ্টৰে মণ্ডলী আছিল যীশু খ্ৰীষ্টই ষ্ট্ৰংলি সেই কথাটো কৈছিল যে যদি মন পালটন নকৰা তেতিয়া হলে মই অতি সোনকালে আহি আছো আৰু যেটো সৰুকৈ বাতি এটা জ্বলি আছে তাকো মই এৰাই দিম এতিয়া সেই মণ্ডলী নাই কিয়নো তেওঁবিলাকে প্ৰথম কামটো কৰা নাই ৰিপেন্টেন্সত অহা নাই মন পালটন কৰা নাই সেইকাৰণে এফেছাছ মণ্ডলী এতিয়া নাই যীশু খ্ৰীষ্টआ बेनिखायनो जोंखौ गिबिथि खामानिखौ मावजानो लुबैग्रोदों जोंनि गोसो मोदोम जिउजों बे फोरबो इसोरखौ अनथारनांगोन बेनिखायनो गोदान नियमाव जों दहाय बुंखाबाय मथिनि 22:36 लिरनाय बादि दानिया जाया जिसुखौ बा इसोर जेहोवाखौ गावनि गासै गोसो मोदोम जिउ आरो बोलोजोंबो अननो हायो आंथ' एसे सम गोलाव लाग्रा खादो आं मोननाङा आंबो क'क्राझाराव थांफिनखानांगौ थांनायालाय होमबाबो आं मिथिरोङा आं सहैनांगौल' जेनेबा अननानै हामा दामोन गोसो मोदोम जिउ दा बुंना इसोरखौ अननाया बेखौ खेंफुनानै बुंनांगौला माबायदि अननांगौनो जिउ होनबाल' समनि खोथा थाहैबाय जिउ जोबजासे अनखानांगौ थारमाने जिसुखौ मैयाल' अनदों दिनै अनथ'लाया गाबोन अननायस्लाय बिदि गैया जय अनबाय होनला जिउ जोबजासे गासै जिउजों once we begin to love God continue till our last breath जाय जिसु ख्रिस्टखौ जों अनजेनखाबाय बेखौ जोंनि जोबथा हांसिम अनलांखानांगोन गासै जिउजों बोलोजोंलाय माथो खालामो बहुत खामानि मावो जोङो बोलोजों खामायो बोलोजों खामायोना खामाया ओरैबायदि बुंनाय दङ दा जों मानो जायो आरो बोलो मोननो थाखाय जायो आरो बे बोलोजों मा खालामो खामानि मावो आरो खामानि मावनानै मा मोननो लुबैयो जोंलाय फैसा एसे मोननो लुबैयो बे फैसाजों मा खालामो जोंलाय जाग्रा बायो बे जाग्राखौ मानो लाबोयो जोंलाय जायो आरो मानो खालामोब्ला बोलो मोननो এই বেটি मोनसे সার্কেল দङ आरो আমি কিয় খাওঁ শক্তি পাবলৈ খাওঁ এই শক্তিটো কিয় লাগে কাম কৰিবলৈ লাগে কাম কিয় কৰো আমি অলপ টকা পইচা পাবলৈ কাৰণে টকা পইচা কিয় লাগে কোৱা বস্তু কিনিব লাগে কোৱা বস্তু কিয় লাগে ভাই আরে খাব লাগে নহয় খাই কি কৰিব আরে শক্তি পাব লাগে নহয় এনেকুৱা এটা সার্কেল আছে হয় না নহয় होमबाला बे बोलोखौ नांखागौ आरो बे बोलोजों खामानि मावो खामानि मावनानै गोबां मोनो जोङो बे मोननाया इसोरा जेब्ला बोर होबाय खामानि मावनायनि गेजेरजों बे मोननायनिफ्रायनो दिनै नोंथांमोना इसोरनो होनानै बिनि गौरब खालामनो फैदों बोलो गैया सोरनिहाबा बोलोआनो गैया जेबो खामानिबो गैया बेहा कोनोबा व्यक्ति जुदि शक्ति নাই बल নাই তেওঁ কাম কৰিব নোৱাৰিব কোনো প্ৰফিট নাই টকা পইচা খামাবলৈ নোৱাৰিব এনে বিছনাত বহি কোনোবা এজন খামাই দিয়া ভাতহে খাবই হয় নহয়
बोलो गैयाबालाय बिदिनो जाबाय बोलो जोबलांबाय फक्तिनाय खाम কি কৰিব আমার মিস্ত্রি ভাই মণ্ডলে হয় না মিস্ত্রি মণ্ডল ইমান ধুনীয়া বনাইছে মইতো এই ডিজাইন বোৰ ইমান চালো এইটো আৰু কিবা ওভাৰলেপিং নিচিনা ওভাৰলেপিং মানে ওপৰতে কিবা সোণৰে এটা ঢালি দিয়া নিচিনা লগাই দিছে সুন্দৰ ধুনীয়া লাগিছে আইডিয়া বেয়া নহয় ভালে আছে বহুত সুন্দৰ লাগিছে ঘৰকে উঠাই পেলাই দিব পাৰে যদি ইচ্ছা কৰে কিছুমানটো বহুত ডাঙৰ এজন এনেকে উঠাব নোৱাৰে 4 জন মান লাগিব বা 2 জনটো লাগিবই এইটো ঠিক আছে না ইমান ডাঙৰো নহয় সৰুও নহয় খুব ভাল ধুনীয়াকৈ বনাইছে ভাই আৰু কেতিয়াবা লাগিলে আমি মাতিম নহয় আহিবনে জৰুৰ ঠিক আছে बोलो आखौ मान नांगौ होमबाला खामायनो थाखाय बोलो नांगौ दा बोलो आखौबो इसोरानो होखाय बे बोलोजोंबो इसोरखौ अननांगौ होनना बुंदों खामायनानै जेब्ला मोनबाय बे बेजोंबो इसोरखौ अननाय दान होनाय गांसेनि थेसालनिया 5 अध्याय 18 पद मा लिरनाय दंमोनलाय गिराबो रिजाबो गिव थैंक्स in everything give thanks for this is the will of God concerning you नंगौ दा मोनफ्रोमबो बिखयाव इसोरखौ हामबाय हो इसोरखौ मोनफ्रोमबो बिखयाव इसोरखौ हामबाय हो मानोना नोंसोरनि लागै जिसु ख्रीष्टनियाव बेनो मावजानो गोनां मोजां खामानि इसोरनि थाखाय जिसु ख्रीष्टनो जोंहा हामबाय होनांगौ मोनफ्रोमबो बिखयाव माब्लानो जोंहा जेब्ला बिजनेसफ्रा सक्सेसफुल जायो बे समाव जोंहा जेब्ला बिजनेसआ लस जायो बे समावबो लस जाब्ला जों इसोरखौ बदनाम होनाय नामा मोनफ्रोमबो बिखयाव होनना बुंदों देरहासार जानाय समाव माब्लाबा जेननांनाय समावबो माब्लाबा लस जानाय समावबो फरिखा फेल जाब्लाबो माब्लाबा फेल जानायाथ' गावबागाव भुल दा इसोरनि भुल नङा बियो आं मोजां फरायाखै नालाय आं फेल जाखागोनानोसै मोजां पजिसनाव आं पास जादों माने आं मोजां फरायदों इसोरा बोर होदों आरो नों मोजां फरायाखैबालाय इसोरा बोर बिदि जाया बोरा बिदि नङा दे बोर होनायनि मोनसे माबा थायो बेसिस थायो बोर होनाया जेरै फरायगोन इसोरा बुजिनो थाखाय हेफाजाब होगोन फराया होनबालाय गैखाला फेल जाखागोन दा इसोरा जेरैबो मोनसेबो पइन्टआव दुसि जानाय पजिसनाव गैया बेनिखायनो इन एभ्रिथिं गिभ थेंक्स फर दिस इज द विल अफ गड कन्सार्निं इउ मोनफ्रोमबो बिखयाव इसोरखौ हामबाय होनांगौ आंनियाथ' नै खोन्थाना लानायसै आरो बे 2019 मायथाइया थांबाय हामथारबाय थांनाया मोजां जाबाय दायो 2020 सन फैबाय बहुत मोजां जाबाय आंनिया लंपेन्ट गांसेबो गोदान गैया बे 2019 सनाव लंपेन्ट गांसेबो गोदान गैया आंनिया था बोरायजोंनो फैसा गैजाया बेसरा माथो खालामनोसै थांबाय हामबाय मोनबाय आं नैबे 2020 सनाव आं बांसिन खामायनो हाथोंसै नै लोगोफोर गोदान प्लान लानांगौ दे गोदान प्लान आंनियाथ' ओरैबायदि जाखाबाय मा होननाय जोंनि खोथा मिनिस्ट्रियाव थानाय होननायखौथ' नोंथांमोना मिथिखायो एसे बुजिखायोदां एसेबाबो मिनिस्ट्रियाव थानाय होनबाथाय दे बाराबो बुंजाया गाज्रिबो होनना बुंनो हाया जोङो मिनिस्ट्रिखौलाय बुंनो थाङोबा बेनो साबसिन मिनिस्ट्रि होनना बुंजायो बेयावनो रंजानाय दंसिनो नांगौबा फैसायानो एसेल' थाथों खमानो जाथों रंजानाया बेयावनो दंसिनो आंथ' ओरैबायदि रंजानाय मोनो माने आङो गोबां समाव बाइबेलजों गेलेबाय थानो मोनो फोरोंनो मोनो खाबु मोनो गोबाङाथ' मोना नङा ना बेबायदि माहा थांनांगोन बेस्रा बिजनेसाव थांनांगोन ना बाइबेल फरायनो सम दं ना प्रार्थना खालामनो सम दं ना फेल'शिप लानो सम दं बारा गैया खिन्थु जोंनिया मिनिस्ट्रियाव थानाय हिसाबै टिचिं मिनिस्ट्रि ओरैबायदि बेस्ट माने सानफ्रोमबो जों बाइबेलजों गेलेबाय थानो मोनो मोजां बाथ्रा दानिया मोजां गोदान प्लान जायहा जेरैखिया थाया गासिबोथ' बाइबेल टिचारबो जानो हायाना स्टुडेन्टबो जानो हाया जायखौ इसोरा माबायदि जाजानो लुबैदों गाव बानायखायो गोदान प्लाना माबायदि जानांगोन थांनाय बोसोराव आंनिया इसोरनो लाबोनाय दशम भागा बेसेबांमोन बेखौनो सिन्था खालामग्रो सिगां बेनिफ्राय ओरैबायदि मोनसे टारगेट लानि जों गोदान बोसोर हिसाबै ओरैबायदि मोनसे टारगेट लाखानि आं खोन्थानायसै दे गाज्रि दामोनसै गाज्रि दामोन दुगाबो साननाङा नै दहाय बेयाव फैब्लासो आं आफानो होबोदों माने फैनोनो ओरैबायदि सोलाबा बायदि जाहैबाय 2019 मायथाइनि जोंनि न'खरनि दशम भागाखौ आं खोन्थानायसै गाज्रि मोना दा बेसेबां जायामोन 5000
10,000 20,000 20,000नि गोजौ बुंनो हालिया 20,420 थाखा जों बायदिनि न'खर फिसायाव जोंनि बोसोरसेनि दशम भाग जों गथायसे जमा खालामना होफैनाया 20,420 थाखा थारमाने जोंनि न'खराव बेसेबां इनकाम जानाय बायदि जादों होनब्ला some about 2,04,200 rupees maybe बारा रोङा आं खख'बिसो जायखिया जोंनि 2018 सनाव जोंनि न'खरनि जि दशम भागमोन बियो 18,000 something एक्जेक्टलि गोसोआव गैया खिन्थु हाजारखौ आं गोसोआव दं 18,000 खिन्थु 19 सनाव 2,000 बारायलांबाय 2,400 बारायलांबाय दायो नैबे बोसोराव आङो बांसिन टारगेट खालामनांगोन बेनिफ्राय मावख्रुबनांगोन बेबस्था लानांगोन टारगेट गोदान मा हाया बिलाय देसा नायनायनि मा हाया बिलाय आं ओरैबायदि खालामनांगोन नैबे 2020 सनाव आङो आंनि दशम भागखौ इसोरनो बोसोरसेयाव लाबोथारगोन 25,000 टारगेट 25,000 आं लाबोगोन बे टारगेटखौ लायैनो आं मावख्रुबगोन दानिया आं बुंनायसै बे 25,000 जुदि आंना दशम भागा जायोब्ला आंनि न'खराव खै लाख फैगोनब्लाय आरे भाई 2.5 लाखसो फैगोन सोर बांसिन मोनजायो आंनो बांसिन